खुलुमबाय आं दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों बे कन्टेन्टआव आं स्पेसियली आथिखालाव प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारिनि गेजेराव जाबादि दुरुं बोलायनाय खेला सोलिबाय दङ दा बेखौ लानानै बिटिआरनि जि सिफनि गादियाव आथिखालाव प्रमद बर'आ जिरायनानै दङ आरो बिनि बे सिफआव जानानै फैनायखौ सासे सुबुङा सहायनानै थानो हायाखै बिथाङानो जाबाय हाग्रामा महिलारि। बिथां हाग्रामा महिलारिया नंगौ बिटिआरनि दोहौ थासेयावबो बिटिसिआव इउपिपिएलनि नेताफ्रा जेसेबां बिसाननि देरहानांगौमोन बेनिख्रुइ बांसिन मास मेजरिटी सापर्ट मोननानै आगुनि बिटिसिनि चिफ बिथां हाग्रामा महिलारिया देरहासार जादोंमोन। नाथाय माबा मोनसे एंगार हायैनि जाउनाव आरो माखासे अपर नेताफोरनि टेकनिकआव जानो हागौ नेमखान्थि बादियै बिथां हाग्रामा महिलारिखौ एज पार 6 शेड्यूलिंग काउन्सिलनि एक बादियै बा भारत सरकारनि आयेनखान्थि बादियै जाय हान्जाया बबेबा मोनसे हादोर बा बबेबा मोनसे काउन्सिलाव मास मेजरिटी सापर्ट दानानै बांसिन दैदेनगिरि देरहायोब्ला बिथांमोनानो सरकारखौ दानो हायो आरो बिथांमोना सरकारखौ दानो गोसोबो दानो हायो आरो बिरोधी हान्जायावबो थानो हायो आरो बिनि उनाव जुदि बिथांमोना सरकार दायाबा नैथियाव जायफ्रा बांसिन मासि मोनदों बिथांमोनखौ गभर्नरा सरकार दानो थाखाय लोगो लालायना सरकार दायो ना मायो बेखौ खावलायनो हायोमोन। नाथाय बिटिसिनि बेलायाव बिटिआर एकर्डनि दोहौ फैनाय लोगो लोगो बर'नि थासारिया ओरैबादि मोनसे दुङाव थासारियाव सोमजिदों आरो बिटिआरनि दोहौजों गोबां बर'फ्रानो गोदानै दा आथिखालाव दाजानाय इउपिपिएलनि बा लोगो जथाय सरकारखौनो साबद्रायनाय होननानै बै समाव बरायदोंमोन आरो बे दोहौखौ लानानैनो बिथां प्रमद बर'आ जिएसपि बिजेपि आरो इउपिपिएल जथायै बिथांमोना सोलो बाहायनानै बिथां हाग्रामा महिलारिखौ सरकार दानो खाबुखौ होआखैमोन। नाथाय मास मेजरिटी भट मोननानै देरहासार जानाय हाग्रामा महिलारिखौ नेमखान्थि बादियै आसामनि जि गभर्नरा बिथांखौ खावलायनांगौमोन नोंथाङा सोरखौ लोगो लानानै सरकार दायो नोंथाङा दानो हायो आरो बिनि उनाव दायाब्ला गुबुनफ्रा दानो हायो बे नेमखान्थि बादियै दानो हायो। नाथाय खोब दुखुनांथाव खोथा गभर्नरा बे आयेनखौ मानियाबासिनो थोंजोङै प्रमद बर'खौ थामहिनबा प्रमद बर'नि जि इउपिपिएल पार्टी आरो जिएसपि बिजेपि बिथांमोनखौ जथायै सरकार दानो थाखाय खाबु होदोंमोन। नाथाय बे खाबु होनायनि बेलायाव गोबां दान्थे बिदान्थे जाबोबाय थादोंमोन, फ्लर टेस्ट जादोंमोन, बायदिसिना जादों। बेबायदिनो बिपिएफ हान्जानिफ्राय गभर्नर आरो इउपिपिएलनि हान्जाखौ हाइकर्ट केस होनाय जादोंमोन। बे हाइकर्टआव बिथांमोना बुंदों जायफ्रा बिथांमोना 6 शेड्यूलिंग काउन्सिलनि नेमखान्थिखौ सिफायनानै दिनै प्रमद बर'आ बिटिसिनि गादियाव जिरायदों बेखौ बिथांमोना बेस खालामनानै गुवाहाटी हाइकर्टआव केस होनाय जादोंमोन बै समाव आरो बे केसआ आथिखालाव जानुवारिनि 16 अक्ट'आव बेनि फोसावथायखौ फोसावनाय जागोन बेखौ असमियानि माखासे बिजोंफ्राव फोसावनाय जादों बेनि सुनावनिखौ होनाय जासिगोन। दा बे बिथिङाव सिगांनिफ्रायनो हाइकर्टनि जाजफोरा गभर्नर आरो प्रमद बर'खौ बावहाय सामिल जानो थाखाय लेंहरबाय थादोंमोन। नाथाय बिथां प्रमद बर' आरो गभर्नरा हाइकर्टनि जि आदेश बेखौ डन्ट केयार खालामनानै बिथांमोना हाइकर्टआव हाजिर जायाखै होननानै माखासे ससियेल मिडिया आरो असमिया खौरां बिजोंफ्राव जों फोसावनायखौ नुगासिनो दङ आरो बे खौरां बिजोङाव फोसावनाय बादिब्ला जानुवारिनि 16 अक्ट'आव बिनि फोसावथाया जानो हागौ होननानै बुंदों। दा बेखौ बेस खालामना नायोब्ला थारैनो बावहाय जुदि हाग्रामा महिलारिनि जि केस होनाय बे केस होनाया जुदि मोगथाङाव महर मोनोब्ला फिन बिटिसिआव गोदान सरकार फैफिननो हागौ नामा बेखौ आथिखालाव असमियानि फोसाव बिजोङाव फोसावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। दा बेखौ नायोब्ला बिटिसिआव जानुवारिनि गेजेराव गोदान सरकार फैमारगोन नामा
आरो फैमारोब्ला जोंनि गेजेराव माबादि थासारिजों जोंनि बर'नि राजखान्थियारि दोहौआ बारगोन बेयो साननो लागा जानानै फैदों। गुबुन फारसेथिं UPPLआबो हाग्रामा मुंनि भुटजों होसोजागासिनो दङ आरो हाग्रामायाबो UPPL मुंनि मासे भुटजों होसोथिंजागासिनो दं। दा बे मोननैनि दोलोनि गेजेराव जाबादि दान्थे बिदान्थे सोबख'नाय, गादबनाय, नासयनाय आरो माखासे जाख्ल'नायखौ लानानै जाबादि दाङाबाजि ससियेल मिडियायाव सोमजिबाय दङ, बेखौ बेस खालामनानै नायोब्ला जुदि हाइकर्टनि बे फैगौ जानुवारिनि 16 अक्ट'आव जि फोसावनाय, बे फोसावनायाव थारैनो जुदि BPFनि जि केस फाइलिं होग्रा बिथांमोना जुदि देरहासार जायोबा जानो हागौ BTCआव फिन हाग्रामानि सरकार फैफिनगोन होननानैबो माखासे बिजोंफ्राव बुंनाय जादों। नाथाय हाग्रामानि सरकारा माबा मोनसे जाहोनाव हाइकर्टनि केसाव देरहासार जानानै बिथाङा जुदि BTCआव फिन सासन खुंफिनब्लाबो आथिखालाव प्रमद बर'आ जाबादि BPFनि दैदेनगिरिफोरजों मोगा-मोगि जानानै सासन खुंनांबाय दङ आरो जाबादि थासारिजों दै गांगुजासे बिथाङा सासन खालामबाय दङ, बेफोरबादिनो आरो फिन हाग्रामा महिलारिखौबो बेस खालामनानै UPPLनि नेताफ्रा बेफोरबादिनो खालामफिनगोन होननानै जों सानो। दा बे बुब्लियाव जोङो थारैनो जुदि फैगौ जानुवारिनि गेजेराव जुदि माबा मोनसे सरकारनि गेजेराव बेले-बेजे जानानै जुदि सरकारा बायमारोब्ला जोङो फिन गोदान इलेक्सन जाफिनगोन नामा, बा हाग्रामा महिलारिखौनो फिन गुवाहाटी हाइकर्टआ सरकार दानो खाबु होफिनगोन नामा? दा खाबु होफिनलायोब्ला बावहाय जोङो बुजा-बुजिनि गेजेरजों मोननै दोलोनि गेजेरजों GSP आरो BJPखौ आउट खालामनानै जोंनि UPPL आरो BPFनि गेजेराव जों फिन BTCनि सासन जोनथोरखौ हमनानै जों सिगांनि बादि गोजोरै BTCखौ सालायफिननो हामारगोन ना, बा बे हायो नामा, बेखौ साननानै जों खामानि मावफिनलायनायनिसो दा सम फैगासिनो दं होननानै आं सानो। जाहाथे जोंनि गेजेराव बेफोरबादि गोरोन्थि बुजा-बुजिया दाजाथों। फैगौ बुब्लियाव जों बेफोरबादिनो BTCनि जौगालुनायनि खामानिखौ नों दा नागार आं दा नागार बेफोरबादि फावै मावलांनो हायोब्ला फैगौ बुब्लियाव जोङो BTCखौ मोजां रोखोमै गुबुन माहारिनि आखाइनिफ्राय सेबख'नो हागोन आरो बर'नि जि दोहौ, बे दोहौखौ नायोब्ला बर'फोरनि फारसे जों जेसेबांनो बिथांमोनखौ अनाथों मानो बिथांमोना जोंनि गोजान गोजान थानानै खामानि मावलांबाय दङ आरो जोंनि माहारिखौ माबोरै सोबख'नो हायो, जोंनि हा-हुखौ माबोरै सेटलाब-बोरलाब खालामनानै जोंनि BTCखौ थेर-बेथेर खालामनो नाजागासिनो दं, बेखौ नोजोर होनानै जोंनि दैदेनगिरिफ्राबो खामानि मावाब्ला जानो हागौ जोंनि BTCनि जि स्ट्राक्चार, बे स्ट्राक्चारा मोनसे समाव खोब गाज्रि थासारिजों पेस जाहैनांगोन, मोगा-मोगि जाहैनांगोन होननानै आं सानो। जाहाथे फैगौ बुब्लियाव जोंनि गेजेराव जिबायदि बिदा-फंबायनि गेजेराव दाङाबाजि जालायबाय आरो BTRनि दोहौनि जै बिथां प्रमद बर'आ आथिखालाव BTCनि मासियाव जिरायनानै BTCखौ सालायगासिनो दङ। नायदो जोङो 5 बोसोरखौ बिथां प्रमद बर'आ माबादि सालायलाङो आरो माबादि सालायदों नोंथांमोना गासिबो बयबो नुगासिनो दङ। दा बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला BTCनि जि सरकारनि बैसो दिनै 3 बोसोरानो जानो थांगासिनो दङ, बेखौ नोजोर बोनानै नायोब्ला बिथां प्रमद बर'खौ 5 बोसोरनि थाखाय जोङो बेस खालामनानै बिथांखौनो सापर्ट होनानै खामानि मावलांनायनि गोनांथि दं होननानै आं सानो। गुबुन फारसेथिं BTRनि माखासे दफाफ्रा ओरैनो गोग्लैसोनानै दङ आरो बे दफाफोरखौ मावफुंनायनि हाबाफारिनि थाखाय जाबादि खामानि मावनांगौमोन, जाबादि नुनांगौमोन बेखौ मावनायखौ जों नुवाखै। बांसिनखौनो गादि आरो रांखान्थि टिका थुगुलिनि थाखायल' बांसिन गुरुत्व होनानै जोंनि UPPLनि दैदेनगिरि आरो GSPनि दैदेनगिरि बिथांमोनाथ' जोंनि जि इस्यु बेनि सायाव बिथांमोना गोसोखौनो होखानाय नङा। नाथाय स्पेसियेलि फरायसा संगठननिफ्राय फैनाय हिसाबै बिथां लरेन्स आरो बिथां प्रमद बर' आरो UG मोनानो स्पेसियेलि बेखौ गोख्रों भाबै नोजोर बोनानै खामानि मावाब्ला जोङो बे दिनैनि बे BTRनि जि दफाफोरनि मावनो गोनां खामानि बेखौ जाफुंगोन होननानै जों मिजिंथिनो हाया। दा बे बिथिंखौ नायोब्ला सागान होगिरिफोरनि गेजेराव जोंनि गेजेराव जाबादि बुजिलायनाय थानांगौमोन, बे बुजिलायनायखौ जों नुनो मोनाखै आरो सोरबाया सोरखौबा खालि
माबादि हाद्रि सारनानै माबादि बदनाम होनानै गादियाव गोजोरै 5 बोसोरनि थाखाय जिरायनो हायो बा फैगौ 5 बोसोरखौ गादियाव लायफिननो हायो बेखौ नोजोर बोनानैल' खालि खामानि मावलांबाय थानाय खोथा बुंलांबाय थानायखौ जों नुनो मोनो। मिजिंथियो जाहाथे फैगौ बुब्लियाव बर'फ्रा बे दिनैनि थासारि बादि बुसोमजाया आरो मोजां रोखोमै जोंनि दाबि दावाफोरखौ जोङो समाधान खालामनानै हाबायाव बयबो बाहागो लानानै जोंनि मोनथायफोरखौ बिख'ना लानो हायो बेखौ नोजोर बोनानै खामानि मावनांगोन। नङाब्ला जोङो दिनै मोनथाम गोरोबथा खालामनायनि उनावबो जोंनि जेंनाया जोबाखै आरो बे जेंनाखौ फोजोबनांगौब्ला जों माबायदि खामानि मावलांनांगोन बेखौ खामानि मावाब्ला जानो हागौ बर'फ्रा मोनसे समाव खोब आलाय सिलाय जाहैगोन होननानै जों साननो हायो। दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो सानला। दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो नाजानाय जाबाय आरो जायफ्रा आंनि कन्टेन्टआव गोदान बिथांमोनखौ आंनि JSPFI सिकिउरिटि चेनेलखौ सापर्ट होगोन होननानै मिजिंथिबाय। फिन नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनाय सिबिनायखौ जासिहरनानै दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै।